गिबि गिबियावनो निउस चेनेल नोंथांमोननिसिम जोंनि UBPF आफादनि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावग्रोबाय। दा मैया 18 अक्ट'खालि जि बगरि सापरि गामियाव जि जाथाय जानाय, बे जाथाय जानायनि बेलायाव जोङो दिनैहाय बर' खौसेथि सुबुं गौथुमनि जानानै धेमाजि जिल्ला जानानै जोङो मोनसे आर'ज बिलाइ होफैदों, जाहाथे जोंनि सासे जाखांफु सासे लाइमोन बिथाङा सासे जाखांफु लाइमोन हिसाबै दिनैहाय बिथाङा गावनि केरियारनि थाखाय बबावबा बेरायहैदोंमोन। दा बे बेरायहैनायनि बेलायाव दा सानैसो दुथां मानसिफ्रा बिथांखौ एटेक खालामदों। दा बे एटेक खालामनायनि बेलायाव जों जोंनि आफादनि जानानै जोङो दुखु मोनदों, खारन बिनि थाखायनो जोङो नै दिनै सिमोन सापरि थानायाव मोनसे आर'जलाइ होफैदों, जाहाथे बिथांमोनखौ आयेननि बेन्दोंजों मोजाङै साजा होयो, जा आरो पुनर बेबायदि माबाया जायाथों जोंनि नैबे बर' एरियाफ्राव, बेफोरखौ बेनि थाखायनो दिनै जों बे आर'जलाइखौ होफैनाय जादों। दा आङो बर' समाजनि जानानै जोङो दुखु मोनदों, सासे जोंनि गोख्रों सासे लाइमोन, दा बेबायदि लाइमोनखौ दिनै जिबायदि नुदों जों एटेम्प टु मार्डार बेबायदि सिस्टेमाव दिनैहाय जोंखौ गाग्लोबनायखौ नुदों, जाहाथे बे माबाया जाबाय थाया जोंनि जायगायाव। आरो जोंनि माखासे जेसेबां बर' रायजो राजाफोर दङ, नोंथांमोनहाबो एसे नोजोर होनांगौ बे बेलायाव, जाहाथे जोंनि जाथिया सेकुर जानानै थायो। दा जोंनि बेबायदि सासे लाइमोनजों गाग्लोबोब्ला जोंनि आफादफोराबो दुखु मोनो, जोंबो दुखु मोनदों। दा बिनि थाखाय जोङो नैबे।